हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि एस ब्रह्म इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजावबो बयखौबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनैहाय आं नोंसिनि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दायो लोगोफोर जोंहानि आबैमोन फैनो नागिरदों जोंहानियाव बेनिफ्राय दा आङो भिडिअखौ स्टार्ट बानायनोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो दा आबैमोन फैबाथाय देखायनोसै आङो ओंखाम जाबायना जायाखै आबै जाबाय आबै जाबाय आबैलालाय आंखौ मिनिबाय दं आङो दायो बिसोरनो साहा फुदुंनि दे आङो दायो भिडिअखौ स्टार्ट बानायनोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैसो बेसेबा गोबावसो फैदो आबैया जोंहानियाव आबु गोरलैखौ नायनो फैदो बाजैनि फिसालाखौ मोजां ना खबरा आबैमोनना मावनाय जानायल'नो गैला बुरै जरासेखौ थिखांना लानायसै बिसोरो उनि एबार आरो दा बे थायो देनां थैबानो नङा हाजो हुजो नै साया जाबाय दायो हैनोसै आङो Kesana. लोंदो दे आबै लोंबाय जाबायानो थाङा फुजानिमोन मेथाइया आंबा फुजानि मेथाइ लाबोखायना दिनै मोनजाफैबाय दे दे जा लों थांसै गोदानै आनै नै थांसै 난다. 간식을 줘래. 알았어, 한탄 거야, 그러고. थांनोसै टाटा मालाबा फै सम सम दे फैगोन थेवबो बुरैया फैगोन दे बिनिफ्राय लोगोफोर नै दायो मबाइला मा होनो आंनिया मोखाङाव जि बुस्थु दं बेखौनो नुजोबो नै एकदम बेनिफ्राय जोंफोर हिन्जाव मानसिफोरा बिउटि प्लास थाबाथाय एसे मोजां मोनो नालाय बेनिफ्राय आंना बिउटि प्लास जाया बिदि मा होनो आइफनाव जि बुस्थु दं मोखाङाव बेखौनो नुजोबथारोहाय नै लोगोफोर दायो आङो नोंसोरनो माबाखौ नै जोंहानि बिबारा ओरैबायदि जानानै दं बेखौ देखायनो नागिरदों आङो देखायनो होननानै देखायजायाखै बेनिफ्राय साफा बारखादो बेनिफ्राय नै औवाखौ इदि हेबना होदो जोंहा बोरैबा गथा फट' खेबग्रा रखम जायगा रखम नुलायदो नै आरो जबा बिबाराबो ओरैबायदि मोजां जानानै वाव अत्यासार साफा जानानै दङ बेनिफ्राय आं
आङो मानि थाखाय साथा लादों लोगोफोर दाथ' फुजा बोथोर नालाय आङो बाहेरायाव ओंखारबानो एसे गोसोम जाजानो गियो ओंखायनो आङो साथा हमदो बेनिफ्राय दायो आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बयबो लाइक शेयार साबस्क्राइब बानायनानै होदो आरो फेसबुक पेजनियाबो लोगोफोर जाय बिथांमोना आंनि फेसबुक पेजखौ नायो नोंथांमोना जायफोरा मा होनो माबा खालामना लायाखै माने आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामाखै अननानै नोंथांमोना खालामनानै लादो बेनिफ्राय अननानै आंखौ बयबो सापर्ट खालामदो लोगोफोर आं नोंसोरखौ आखाइ खबजोबनानै खुलुमहरो दा आं मा होनबावगोन दा आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय